मोजां गलांगोन गलांसै र' बे गोथौसो बाबा बे दैया गोथौसो ओरै फै ओरै फै फैदो नै बिथिं फै लोगोफोर जों वाटार पार्कआव फैदोंना फैदो आरोना बङाइगावआव गोजानाव थांनांगौनि गोनांथियानो गैला आजिया फुरा एक्साइटेड दैयाव दुगैनो फार्स्ट टाइम फैदों दुगैनो लुगैनाया हाला बे आजिया Aza nó lại Aza Sàn mà khi lấy Sếp sàn Pura excited right you Safety र' जोंफोर जों माबा ओंखारनो थांसै बोरो बैदिखौलाय बैयाव मोनगोनदां लायलाय मोनगोनदां बिसै थां हो र' आजा गोलैलांगोन Bamza baba जों bamza फसंलाय हारसिं फसं Ayo Này dia gusta. Di pandangan baik. Ra nó các bạn tôi sẽ đuổi gần xe. Nào. Thằng đứa. Để có tổng lá tổ. Ô, bây chín thằng gì mà bây yêu thằng chứ? Cái tàu nó đâu có người yêu tha, đâu có người yêu mất đây cái phơi này sức cái đặt bây giờ cái mì phải đặt cái thay phải thả làm hả? Yêu cả khi gì? Yêu cả khi gì? Hả? Anh đi dừng khui được, ăn được. Không yêu đi hẳn đó. Ăn biết thao cái.
गोजौनिफ्राय जुहोनो थिनबाय आङो जुहोआ जाम्बासो थाव थाव फोरो बैथिं थाव बैथिं र' बाबाजों थाव हैना गारियाव हैनाय र' बाबाजों आया बाबाजों बैनिफ्राय गाखोनो फैदोंमोन आं आजारखौ गाखोआ नै लोगोफोर फैनो हागोन बिराद मोजां दैयाबो गुसु आरामनो ओमफ्राय सोर सोर फैयो फैनो हागोन आरोना जेबो नङा जेबो प्रब्लेम गस्ला लाबोआबाबो ड्रेसफोर लाबोआबाबो बेयावनो मोनखायो 30 थाखाल' लायो फेन गस्ला सासेयाव 30 थाखा लागोन आरोना ओमफ्राय माबाया टिकेटआ 200 थाखा सासेयाव 200 थाखाल' बाराबो नङा मा खालामनो बावनो दंजोबखायो आरोना Gloria! Besar di jeli dia lại khăn này cắt mưa đi cái dia bisa bisa kalah Đại bình tha ni नैबेयो उन्दैफोरनि आरोना उन्दैफोर दुगैग्रा गाहाय थौले बे दैया थौलेबो एसे गोथौ थांबा फै र' बे गोथौसो बाबा बे दैया गोथौसो ओरै फै ओरै फै फैदो नै बिथिं फै र' बाबा दुगैग्रोदों न' फै ओरै फै बाबा थ' बाव ओंखारदो बाव ओंखार बाव न' खर' खोमायाव हाबगोन दैया नै मासे मोजां गलांगोन गलांसै ayo saya udah Kak, ini nari gede. Wah, ini pun cuy.
बिथिंना दैया गोथौसिन ओरैना